Hi guys, खुलुमबाय कामसर बर' चेनेल जाना फिन सोबाय खोब गोसो गोथार बरायग्रा जाय दिनै मोनसे टपिक लाबोदों दिनै सरस्वती पुजा गिबियावनो कामसर बर' चेनेलनि जानानै बयखौबो सरस्वती पुजा जानानै गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय लोगोसे दिनै जोङो जोंनि गामियावबो खुंदों एकदम सिम्पोलहै सरस्वती पुजाखौ जों बेयाव थांनो ओंखारदों जोंनि नै रानि सासेया जोंनो माइना दृष्टि बर' खुलुमहर मिनिस जाबाय दृष्टि बर' बे जाबाय बिनेश्वरी बर' जों साथामजों बाइकआव थांसै होमबा जों जेसां हायो दिन्थिगोन ना जों जेसां हायो दिन्थिगोन दै रायजोफोर नायबाय था बाय बाय नायबाय था होन दे नै रायजोफोर भिरभार जाबाय थादों दर्शन खालामनायनि सोरबा गसंनानै दं सोरबा जिरायनानै दं पण्डितफोराबो गामिनिनो सार हेडसारा जिरायबाय थादों बेमारि नालाय आरो जोंनि गामियावबो एसे मिक्स दं माखासे बेलेग हारिबो दं बिसोरबो फैदों बयबो फैयो बिदिनो बोसोरफ्रामबो खुंनाय जायो सिम्पोलै बारा हाइ फाइ नङा जोंना हाइ फाइ एकदम सिम्पोल आरो ना थाखा फैसानिबो खोथा दंना रायजोफोर नै लामाथिं देखायदों एसे बियो जोंनि फरायसालिया बेनो 3 नम्बर बुजुलि बिष्णु गुदि फरायसालि नै बिथिं बायजो मानसि दं गसंनानै दं नै खिस्रि संगासिनो दं बोसोरफ्रोमबो खिस्रि जानाय जायोना गोथाव जायोलै रायजोफोर सरस्वती खिस्रि जानाय आरो गामिनिनो माखासे रान्धनिफोरा खिस्रि बानायनो सरस्वती सोरबा दालि सोरबा आलु कबि होदों बिदिनो मिलायनानै खिस्रिखौ जाहोनाय जायो गथ'फ्राबो जानो लुबैयो नालाय स्कुलनि बारान्दायावबो जिरायनानै दं खामानि मावगासिनो दं संग्राफ्रा नै फार्स्ट बेस जाहोबाय फंबाय बिनानावमोनखौ जाहोदों बैथिं आइजो माहारिफ्राबो जिरायबाय बैथिं रायजोफोर मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालाम अब्लासो थुलुंगा मोनो आरो जायफोरा गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो दिनैनि भिडिअ'खौ फोजोबनाय जाबाय।